दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं गिबियावनो साबायखर होनो लुगैदों। बिथांमोना बड'फा गोजोरथायारि सोलायनायखौ गुबुन गुबुन मावफारि लानानै खामानि मावनायजों लोगोसे दिनै नैबे रुपुय दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आंनि समस्तियाव नैबे बरमाज्रा गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर सिंनि बैसोनि जि हौवासाफोरनि फुटबल गेलेनाय बे बादायलायनाया दिनै थुंगेबाय। बेवहाय बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि थांखि आरो नोजोर आरो बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि मुंजों बिथांमोना गेलेनाय, थुनलाइयारि, सोलोंथाइ बायदि मोनफ्रोमबो बिथिंखौ समाज जौगानायनि थाखाय खामानि मावबोनाया थारैनो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जादों होननानै आं सानो। हासरा गामि आरो माज्राबारि गामिनि गेजेराव गेलेदों होननानै आं मिथिगौ आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बिथांमोननि जिखिनि उन्दै उन्दै फंबायमोना जिखिनि गेलेदों बे गेलेनायाव थारैनो जोबोद मोजां जादों। टेकनिक जिखिनि आयदा आदब खायदाफोर बे आदब खायदाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङै बाहायनानै गेलेदों। आसा खालामो उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो जोंनि सरकारनि नाजानायनि गेजेरजों बिथांमोना साफा साफा मोजां गेलेगिरि जानो हायो। माज्राबारि गामि आफादनिफ्राय जि गेलेनाय बे गेलेनाया दिनै बे गेलेनायाव बिथांमोना देरहानो हादों। देरहानाय जेननायजों बाथ्रा नङा, जिहेथु बैसोफ्राबो दाबो 13 बोसोरनि सिङावनो देरहानाय जेननायखौ बिथांमोना सानालासिनो गावनि गेलेनायखौ मोजां खालामनो थाखाय बा गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो थाखाय बा जोंनि ओनसोलनि सासे मोजां गेलेगिरि जानो थाखाय बिथांमोना जेनबाबो देरहाबाबो जाहाथे नाजायो बेखौ आं बंग'सैनायाव आर'ज खालामो। दिनैजों बिथांमोननि 13 बोसोर बैसोनि गेलेनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 5 बोसोर फ्राय कमप्लिट जाबाय आरो बे 5 बोसोरनि गेजेराव बिथांमोना गोबां गेलेगिरिफोरखौ दिहुननो हानायजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे बड'फा FC होननानै बिथांमोना एफिलेटेड जाबाय स्टेट गभमेन्टजों आरो दा आं आसा खालामो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावबो बड'फा FCनि गेजेरजों बिथांमोना एफिलेटेड मोनसे जाबाय जिहेतु बेनि गेजेरजोंबो बिथांमोना स्टेट आरो नेसनेल लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना बाहागो लानो हागोन बेनि गेजेरजोंनो। आरो बिनि उनाव जिहेतु बोसोरबाल'सो जादों बिथांमोननि नाजानाया, सिगाङाव बायदिसिना बिथिंखौ होयोमोनबाबो नाथाय नैबे बड'फा FC महरै बा बड'फा गोजोरथायारि सोलायनाय महरै बिथांमोना 5 बोसोरल' जाबाय। 5 बोसोराव जों गोबां सोलायनायखौ मोननाय नङा, अब्लाबो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव बिथांमोना गोबां गेलेगिरिफोरखौ जोंनि बर'नि जायगाफोराव मोननो हागोन आरो सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनिफ्राय जों दुरान्ड काप बायदिसिना बादायलायनायफ्रावबो जोंनि बर'निफ्राय माखासे मानि टिमा बाहागो लानो जों मोननो हादों थांनाय बोसोरथामनि गेजेराव। आं आसा खालामो बिदिनो गुबुन गुबुन जिखिनि स्टेट लेभेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि जिखिनि गेलेनाय बे गेलेनायाव जोंनि ओनसोलनिफ्राय बाहागो लानो हागोन होननानै आं सानो। गोजोन्थों। जोबोद गोजोनथाव। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिनो बिथांमोना दिनै बे फोरबोखौ खुंफुंदों। थारैनो बे हाबाफारियाव गासै रुपुय दख्लानि ओनसोलाव थानाय गामिफोरानो बाहागो लादों। बेयो थारैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जाफुंसारनाय होननानै जों बुंनांगोन आरो बेयो इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जोंनि इयुन जोलैफोरा बाहागो लानानै गोजौ फारसे दावखोनायाव जोंखौ हेफाजाब होगोन होननानै जों मिजिंथियो। मिरु एबसु आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि गुबै थांखियानो जादों जोंनि इयुन लाइमोनफोरा गेलेनायनि गेजेरजों गावखौ राफोद खालामनायजों लोगोसे गावनि थांना थानायनि राहायाव मोनसे लामा हिसाबै बे गेलेनायखौ लायो आरो जोंनि इयुनफोरा जे गाज्रि बेसाद जौ जुवा निसा लानाय, ड्राग्स लानाय बायदि थासारि बेनिफ्राय बारग'नानै नैबे मोजां थासारिखौ फैयो आरो बेखौ गावजों लोगोसे बुहुमाव बर' माहारि बर'फोरखौ गामिखौ ओनसोलखौ जौगानाय फारसे इयुन जोलैखौ गावखौ सिनायथि होनानै लाना थांनो हायो। बे नोजोरखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे थासारिखौ बा नैबे हाबाफारिखौ लाबोबाय थादों बा लादों। जों नुबोदों जायफोर नैबे बड'फा FC थांनायफोराव हाबाफारि खुंफुंबाय, बे खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव थारैनो मोजां गेलेगिरि ओंखारदों आरो बे गेलेगिरिखौ मोजांसिन आरो साबसिन खालामनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोराव बड'फा FCनि मोनसे फुटबल क्लाब दानानै बेखौ एफिलिएटेड खालामबाय आरो नैबे बोसोरावनो आसाम आन्डार-13 इउथ लिगआव बाहागो लाबाय आरो बाहागो लानानै फैबाय थानाय समाव बियो इण्डियानि I लिगखौबो गेलेनो थांगासिनो होननानै जों मोनथिमोनदों बा मोनथिदों। थारैनो बियो गोजोनथाव आरो जोंनिफ्रायबो इण्डियानि मोनसे बाहागोआरि
फुटबल जोगिरि ओंखारगोन थारैनो बड'फा एफसिनिफ्राय बेयो थारैनो जोबोद गोजोनथाव जागोन आरो जोंनि जि नाजानाय बे नाजानाया जाफुंसारदों होननानै जों थारैनो गनायना लानो हागोन। बे गामि ओनसोलनिफ्राय जि बाहागो लाफैनाय बेयो थारैनो बेनिख्रुइ आरो साबसिन जाबावनांगौ आरो गोबां जि जोंनि उन्दै उन्दै आन्डार 13 आरो आन्डार 15 बैफोराव बाहागो लानाया आरो बांसिन जाबावनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो जोंनि गारजेनफोरखौबो खावलायगोन जे सोलोंथाइजों लोगोसे देहायारि बा गावखौ दिन्थिनायाव दिनैनि दिनाव गेलेनायजोंबो जे थांना थानो हायो बेखौ जोङो मोनदांनांगोन गावनि गासै रायजो राजा बिथांमोना आं बेखौनो खावलायनो सानगोन।